खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी गहपुर हालामाव बाथौ जों खोनासंना लानि 2020 मायथाइयाव प्रमद बर' बिथाङा बिटिसि सरकारनि चिफ जादों आरो बे चिफ जानायनि उनावनो बिथाङा बे बिटिआर ओनसोलाव आरो जिहेतु बिटिआर एकर्ड हिसाबै जोंहा सानजाजों माखासे गामिया हाबनांगो बिटिआर एकर्डनि दफा हिसाबै बेवहाय दोनखायो आरो बेबायदिनो सरकार सालायनायनि उननि समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलखौ माबायदि जौगादों बे जौगानायनि जिखिनि मावबिथांखि बेखौ बिथाङा जोबोद मोजाङैनो सुजुदों आरो सुजुनायनि उनाव बेखौ उननि समफोराव बिथाङा बायदिसिना जौगालु हाबाफारि बेवहाय लामा जाम्फै माने बेबायदिनो गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारेल डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टजों लोगोसे माने बेवहाय माने सुबुं सम्पद जौगाहोनाय बाथ्रा आरो बेवहाय माखासे माने मा होननानै बुंदों जिउ राहा खांनायनि जिखिनि राहाफोर आरो बेजों लोगोसेनो जिखिनि धोरोमारि थानसालिफोर बे धोरोमारि थानसालिफोर लुफुंनायनि जिखिनि माने मावबिथांखि बे मावबिथांखिखौ बिथाङा मोनसे नङा मोननै नङा माखासे मानि जायफोरखौ इंराजियाव फ्लेक्सिक स्किम होननानै बुङो 32टा फ्लेक्सिक स्किमखौ लानानै बिथाङा खामानि मावबाय थादों आरो बै हिसाबैनो बिथांनि दैदेननायाव आथिखालाव बिटिआर ओनसोलजों लोगोसे जोंहा बिटिआर ओनसोलाव हाबनो गोनां जिखिनि जायगाफोर जेरैहाय माने गहपुर बिश्वनाथ बेबायदि ओनसोलफोराव बिथाङा जोंनि बिटिआरनिनो जिखिनि बाजेट बे बिटिआरनिनो बाजेट माखासे बाजेटफोरखौ जोङो बेसिम हरनो हायो बेसिम हरनायनि जिखिनि माने राहाफोर थायो आरो बै हिसाबैनो बिथाङा नैबे ओनसोलसिमबो बे जायगासिमबो बिथाङा माखासे मानि फसंथाइफोराव माखासे मानि थानसालिफोराव बेबायदिनो रां अनसुंथाइखौ हरदों आरो रां अनसुंथाइखौ हरनायनि गेजेरजों माखासे मानि जायगायाव जाय ओनसोलाव रां अनसुंथाइखौ मोन्दों जाय फसंथानफोरा रां अनसुंथाइखौ मोन्दों बे हिसाबै बिथांमोना लुफुंनाय जिखिनि खामानिफोर जिखिनि लुनाय खामानि जिखिनि मावनाय खामानि बे लुफुंनाय खामानिफोरखौ बिथांमोना फोजोबनायनि उनाव बिनि बेखेवनाय हाबाफारिफोरखौ खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेसेबांबा गोलाव बोसोरनि उनाव गहपुरनि रायजोफ्राबो भट होनो मोनो बिटिआराव रायजो राजाखौ मा खालामगोन सार? दा बेयो आथिखालाव नैबे 2025 मायथाइनि सेप्तेम्बराव जानो गोनां जि बिटिआरनि जि माने बिटिसिनि बाथि माने बिसायख'थि बे बाथि बिसायख'थियाव बिटिआर ओनसोलनि नैबे गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोराबो गाव माने बेसेबांबा बोसोर आगोलनिफ्रायनो लुबैनाय बे लुबैनायनि जि मोनसे माने थासारि जि लुबैनायनि जि मोनसे माने मा होननानै बुंदों जाफुंसारनाय बे जाफुंसारनायखौ नैबे बिटिआर सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिआर इलेक्सननि गेजेरजों बिथांमोना जाफुंसार खालामनो हागोन। दा बेवहाय जिहेतु जोंहा बिटिआर एकर्डनि माखासे माने दफाफोर मावफुंनो गोनां थाबावनाय दफाफोर बेखौ मावफुंनांगोन आरो नैबे ओरैहाय जिखिनि माने खामानि मावनाय बे खामानि मावनाया जागायदों आरो बेखौ मोजां मोनसे फिनिशिं मोनसे मोजां फोजोबनाय होनो थाखाय गमामायैनो आथिखालाव बिटिआराव जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि बिटिसि सरकार बे बिटिसि सरकारनि गोनांथिया दंबावो आरो बे हिसाबैनो नैबे गोदानै बिटिआराव भट होनो मोननाय जिखिनि माने गहपुर ओनसोलनि बिश्वनाथ ओनसोलनि सनितपुर ओनसोलनि रायजो राजा आं बिथांमोनखौ खावलायगोन बे फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'खौनो जाहाथे आरोबाव बिटिआर शिफ्ट खालामनायनि जि मोनसे माने गोहो बे गोहोखौ आरोबाव रासिन खालामनो हायो आं बेखौ नैबे बिटिआर ओनसोलनि नैबे गोदानै हाबनाय गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुर ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरै खावलायगोन। गोबां जोंहा थानसालि आरो फरायसालि आरो गोबां गुबुन गुबुन धोरोमनिबो मन्दिरनि बेखौहाय माबायदि मावफुंगोन होननानै ना आथिखालाव बिटिआराव मोन 18,000निख्रुइबो बांसिन गुदि फरायसालि गेजेर फरायसालि जौमा फरायसालिमा बेवहाय माने फोसाबनाय आरो गोदानै लुफुंनाय बे लुफुंनाय हाबाफारिफ्रा जाबाय थादों। बिटिआरनि चिफ थामहिनबा जोंनि इडुकेसना बिथांनि सोलोंथाइ बिथांनि आवथायावनो दोङो। जोङो नुनो मोन्दों जे बिटिआर ओनसोलाव माने दासिम अखा सेरनाय अखा हानानै माने क्लास खालामनो हायि माखासे फरायसालि जोङो नुदोंमोन आगोलाव खिन्थु दासिम बेबायदि जेंनाया जोंहा सुस्रांजादों आरो गोबां फरायसालिफोराव सरकारि फरायसालिफोराव आथिखालाव फरायसाफ्रा बांदों आरो बेखौ नुनानै बेखौ नायनानै आथिखालाव माने बिटिआराव बे बिथांनि जि प्रमद बर' बिथांनि जि सरकार बिटिसि सरकारा मा खालामदों दे एडिशनेल क्लासरुम
माने 22 लाख रांनि जि एडिसनेल क्लासरुम बे एडिसनेल क्लासरुमफोरखौ बानायबाय थादों आरो फ्राय माने बेबायदि जिखिनि जेंनाफोर बे जेंनाया नैबे 4 बोसोर 7 माहनि गेजेराव बेनि जि जेंना बे जेंनाया जोबनायनि लामायाव जों बेखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय माने बिटिआर ओनसोला बै समनि बिटिएडि आथिखालनि बिटिआर बे ओनसोला सोलोंथाइ बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय ओनसोल बेखौ जोङो नुनो मोन्दों 2023 मायथाइयाव चिरां जिल्लाया मेट्रिक परिखायाव आसामनि मादाव टप माने जिल्ला हिसाबै थानो हादों 2024 मायथाइयाव आरोबाव चिरां जिल्लाया मेट्रिक आनजादाव आसामनि मादाव टप थानो हादों आरो 2025 मायथाइनि जे हायार सेकेन्डारि एग्जामिनेसननि जि फाइनाल रिजाल्ट बे फाइनाल रिजाल्टआव बाक्सा जिल्लाया माने मा होनना बुंदों आर्ट्सआव बियो गिबि माने जिल्ला हिसाबै माने मा होनना बुंदों पजिशनखौ मोन्दों आरो बाक्सा जिल्लाया माने कमार्सआव नैथि माने पजिशनखौ मोननो हादों आरो बिगियानाव बियो थामथि माने माबाखौ मा मोननो हादों दे थामथि जि पजिशन बे पजिशनखौ मोननो हादों दा बैनिफ्राय जोङो नुनो मोन्दों बे आथिखालाव जि बिटिआर बे बिटिआर ओनसोलाव जि सोलोंथाइनि मोनसे थासारि बे सोलोंथाइनि थासारिया जोबोद मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ आरो मोजां जाबावगोन नैबे दाखालि बावैयो जुन दाननि 18 खालाराव 1337 पिजिटि आरो माने मा होनना बुंदों ग्रेजुवेट टिचार आरो पस्ट ग्रेजुवेट टिचारफोरखौ दाखालि बावै एपइन्टमेन्ट होनाय जादों आरो बावैनो 1000निख्रुइबो बांसिन एलपि आरो एमइ स्कुलाव आरोबाव टिचारफोरखौ एपइन्टमेन्ट होनाय जागोन दा बेवहाय फोरोंगिरिफोरनि जेंना दङमोन जेब्ला माने सरकाराव फैजेनो जोङो अब्ला जोङो फोरोंगिरिनि जेंनाखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय दा बेवहाय फोरोंगिरिनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायाव बियो दोङोसै आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि जिखिनि सरकारि स्कुलफोर बे सरकारि स्कुलफोराव मोजां माने सोलोंथाइ मोननायनि जि मोनसे बेबस्था जि मोनसे राहा बियो जाबाय आरो माने बेबायदि फरायसालिनिफ्राय जों आरोबाव साबसिन गियान साबसिन सोलोंथाइ लानो हानायनि जि मोनसे थासारि बेखौ जोङो मोनबाय। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोदों। दिनै जोङो साफाल गोनां होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला दिनै गोदानै हाबनाय बिटिआर बेवहाय गहपुर दैमालु ओनसोलाव गोबां बिटिआर हाबैनि आगोलावनो थानसालि हरनाय दङमोन मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो दिनै गमामायैनो बियो आबुं महर मोनबाय आरो रायजो राजाफोराबो गावनो थाइसे थाइनै खांथुमनानै बे थानसालि लुफुंनायाव जा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 15 लाख राङारि अनसुंथाइ होदोंमोन बे दिनै आबुं महर मोनबाय आरो दिनै मानाव गेदेर बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों दिनै बेखेवनाय हाबाफारियाव आरो बेखौ गहपुरनि रायजो राजा नोंथांमोन बाथौ सिबियारि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय बावहरदों आरो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिमबो जों साबायखर बावहरदों मानो होनबा दुलाराय बाथौ गौथुमा बेफोरबायदि जायगायाव थानसालि लुनांगौ होननानै जे दा गभर्नमेन्ट जानायनिफ्रायनो जोङो खावलायबोबाय थादोंमोन आरो बे खावलायनाय लेखा जोङो बेखौ मोनफुंनो हादों। बेल' नङा बरफुख्रियावबो दङ बेबायदिनो गोबां थानसालि दङ बिटिआरनि बायजोआवबो दङ नांजाबना थानाय दा बेनिखायनो आरो गोदानै दिनै आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 27 थानसालिफोरनो दिनै बियो आबुं महर मोनबाय आरो बेखौ साननैसोनि गेजेरावनो बिनि सेगाबो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ बिथांनि आखाइजों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिनि आखाइजों बेखौ राननाय जागोन मानो होनबा बियो साननैसोनि गेजेरावनो बेखौबो होनाय जागोन बेनिखायनो जोङो बिटिआरनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो जायफोरा मोननो हायाखै आरो बेनिबो मोननो हानायनि राहा खालामनांगौनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायदों। आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जों माखासे इन्डिजिनियास फेट एन्ड कालचारनिफ्रायबो 5 लाख राङारि अनसुंथाइ मोन्दों बेयो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो दिनैनि बे सुजुगावनो जों साबायखर बावदों मानो होनबा बिथांनि नाजानायावबो गोबां दिनै आसामाव थानाय बाथौ सिबियारिसालिफोरा
5 लाख राङारि अनसुंथाइ मोन्दों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जा गाहाय बाथौ थानसालि लुफुंनो थाखायबो बिथाङा रां अनसुंथाइ होनायखौ जों मोननो हादों। बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावदों। जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों खावलायगोन उननि समफोरावबो जोङो बेबायदि जौगानायनि खामानिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमाबो दिनै राव हारिमु आसार खान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव दिनै खामानि मावदों आरो बे मावनायनि थाखायनो दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जोंखौ राङारि अनसुंथाइ होबोदों आरो बेखौ उननि समावफोरावबो बेबायदिनो बाथौ गौथुमखौ हेफाजाब होबोनो थाखाय आरो जों बाथौ सिबियारिफोरखौ हेफाजाब होबोनो थाखाय आरो मोजां थानसालिफोर लुफुंनायाव बिथांमोननिफ्राय जों जाहाथे राङारि अनसुंथाइखौ मोननो हायो बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फिन खेबसेबाव बिथांमोननिसिम जोंनि आर'जलाइ थाबावो। दिनै गोजोननाय मोन्दों आथिखाल बिटिआरनि बिथां बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङा फैनानै नैबे जि बिश्वनाथ सनितपुर गहपुर जोबथा लखिमपुर जिल्लानि नैबे बर्डारावहाय फैनानै दिनै नैबे सानजा गहपुर आन्सलिक बेनि सिङाव थानाय दैमालु बाथौ सिबिसालि बेखौ गोदानै जि लुबाय थादों बेखौ बिथाङा बेखेवदों। मोनथिनो मोन्दों बेवहाय बे थानसालिखौ लुफुंनो जोंहा बिटिआरनि मानगिरि प्रमद बर' बिथाङा 15 लाख रां अनसुंथाइ हरदों आरो रायजो राजाया दिनै गावनि दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो आरो फ्राय माने 12 लाखसो बाहायनानै नैबे समायना थानसालिखौ लुफुंदों। आं पार्सनेलि बेयाव बोरैबा लाखिलि आं आथिखालाव नैबे गहपुर जिल्लानि UPPL हान्जानि सिङाव थानाय जिहेतु गासै 29टा गामिया धनस्रि समस्थियाव हाबबाय बेनि थाखाय बुथ कमिटि दानो आं दाख्लै समबारनिफ्राय दंफैयो आरो दिनै BTC सरकारनिफ्राय बुंथिगिरि बिथाङा फैनानै नैबे बाथौ थानसालिखौ बेखेवबाय एबा फिथा होबाय बेनि थाखाय आं गावखौनो मोनसे ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। नंगौ बर'फोरा मोनसे समाव आलानि आथानि दंमोन जों मिथिगौ बेबो नङा जोंहा डिमापुराव रायजो दंमोन राजा दङमोन नाथाय मोनसे समाव जोङो सोलोंथाइ गैयिनि थाखाय गावनि राव थुनलाइ हारिमुखौ फोजौनो हायाखैमोन धोरोमखौ फोसाबनानै लानो हायाखैमोन जोङो गुबुन धोरोमाव गावलांबायमोन अब्लाबो जोङो नाथाय दिनै सोरबा ख्रिस्ट समाजाव थाङोब्लाबो ब्रह्म धोरोमाव दङब्लाबो दिनै सत्संगियाव दङब्लाबो बाथौ दङब्लाबो नाथाय जों दिनैसिम जोबोद खाफाल मोजां जों बर' हिसाबैनो दङ। जोङो बर' आर'नाइ बर' गामसा गाननानै बर' रावजोंनो जों सोलोंथाइ लायो बे जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव बाथ्रा आरो जोंनि गोजामथार जि गुदि धोरोम बर'नि आजै आजौआ जि गायसनना गालांनाय बाथौ धोरोम बेखौ दिनै बर'फोरा बावाखै। दिनै गोदान धोरोम दिनै ख्रिस्ट समाज जेनेबा ख्रिस्ट धोरोम दिनै बुहुमावनो बिथांमोना गोबां अनजिमा थानाय बा इस्लाम धर्म दङ बा बुद्धिस्ट धर्म दङ अब्लाबो जोंनि बे आब्रुथि गोनां बाथौ धोरोमखौ दिनै बर' फिसाफोरा गाराखै। आंबो बाथौ धोरोमनिनो गोदो गोदायनिफ्रायनो जों मोनसे समाव बोलि होयोमोन दायो जे रेक्टिफाइ खालामनानै फोसाबनानै मडार्नाइजेसन खालामनानै बिबार बाथौआव फैबाय आं बिबार बाथौआव दङ दा खोनानो मोन्दों दिनै बेवहाय जाय बाथौ धोरोमखौ फोसाबबोदोंमोन आब्रु दुलाराय बाथौ गौथुम आफाद दादोंमोन बिनि दैदेनगिरिफोरा जे बे ओनसोलावबो दङ दानिसो आं बेवहाय आदा सासेखौ लोगो मोन्दों दा जियानो जाया मानो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो बर'फोरा जि धोरोमावनो थाया मानो बेबायदि गावनि थानसालि गावनि जयगालय गावनि गिर्जा मन्दिर थानसालिफोरखौ मोजाङै लुना लागोन आरो बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ जों साबायखर होनांगोन। थांनाय 2020 मायथाइयावहाय जि 27 जानुवारियाव सागन सादोंमोन बेवहाय जोंनि गुदि धोरोमफोरनि थाखाय इन्डिजिनास फाइट होननाय मोनसे डिपार्टमेन्ट लाना फैदों आरो बिनि जुगेदि जोङो गावनि थानसालि गावनि गिर्जा गावनि जयगालयखौ जों मावनो हायो। दा बेखायनो निसय आं सान्दों दिनै दुलाराय बाथौ गौथुम बाथौ धोरोमारिफोरखौ नायनो नैबे गणेश दा बिथांमोनखौ दायित्व होदों खोमा आरो ब्रह्म धोरोमनिखौबो बिदिनो आं दायित्व होदों होननाय खोनादों दिनै अजित दा बिथांमोनखौ ख्रिस्ट धोरोमनिखौबो निसय शिबसारा समानै सोरखौबा दायित्व होदों। बेखायनो नैबे सानजाहा जोंहा जिहेतु बिथांमोना BC आवबो हाबनो मोनासै 1993आवहाय 2003नि BTC आवबो हाबनो मोनासै एबार जिहेतु हाबबाय बेखायनो जे डिपार्टमेन्टआव थाखा फैसा फैदों जोंनि समाजखौ नायथिंनायनि थाखाय स्कुल कलेज बानायनो थाखाय जि थाखा फैसा फैदों बेखौ बे सानजा फारसेबो जिहेतु हाबबाय बिथांमोना मोजाङै रानसारगोन आं बेखौ मिजिंथिदों। बेखायनो दिनै बाथौ थानसालि दिनै बेयावहाय फिथा हादों नार्भास जानो गोनां गैया जोंहा ब्रह्म समाज बिथांमोना जोंनि जयगालयखौ माथो फिथा हायाखै नङा होमबा दा 10 थारिखनि सिगां शिबसारा फैगोन होननानै आं खोनादों। बेखायनो बे ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजा
दल संगठनजों सावरायनानै निस्सय हानायखिनिखौ मावलांबाय थागोन आरो आं बेखायनो गफुरबासि नोंथांमोनखौ जास्ट बेखौल' खावलायदों जोंनि हारिमु राव थुनलाइ जोंनि सोदोमस्रि गायसननाया गोख्रों भाबै नैबे ओनसोलाव जासिगोन बेखायनो खौसे थानानै एबार बयबो UPPLनो भट होनांगौ जेबो गोनो गोथो खालामनाङा बेयाव बायदि थासारि फैनो हागौ मैया जोङो खोनादों मोनसे गामियावहाय बिदि एसे पिस्तलजों गावलायनाय जाथाय जादों बेखौ जों मिथिबाय बेयाव खुनु राजनैतिक मोनसे थासारि बेयो नङा बे इन्डिभिजुवेल गावसोरनि बेक्तिगत थासारि जादों दा बेखौनो सोरबाया मिस बुजिनो हागौ मिस मोनसे इनफरमेसन होनो हागौ बे ओनसोलाव जोबोद गोजोनैनो दङ रायजो राजाया थिगैनो दं